खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनो। दासान्दि बोथोरा बांद्राय गुसु सुहाबनायखौ नोजोर बोनानै नलबारि जिल्लायावबो फरायसालिफोरखौ बन्द फोसावबाय। खौरां मोननाय बादिब्ला दिनै 6 जानुवारिनिफ्राय फैगौ 10 जानुवारिसिमहालागै गासै सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफ्राबो बन्द थागोन। जिल्ला खुंथायनिफ्राय बे गोनां खौरांखौ फोसावनानै होदों। आसामाव मैया फुंनि सोरांसि 4:18 रिंगासो समाव 5.1 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदोंमोन। बे बांग्रिं मावनायनि जाहोनाव सानै सुबुङा जोखोम जादों आरो मिथिनो हानाय बादिबावब्ला सामगुरियावबो सानैसो नखरनि न'नि वाला बायनानै खहा जादों। बांग्रिं मावनायखौ मोनदां मोननायनि उनाव सासे मरिगावनि निरज कुमार मुंनि सुबुङा न'निफ्राय बाहेराव ओंखारबोनो नाजाबोनाय समावनो न'नि ग्रिलाव सौग्रावनानै खर'आव जोखोम जादों आरो गुबुन सासे बैसोगोरा आइजोआबो न'नि ग्रिलाव सौग्रावनानै खर'आ गावनानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। बेराफारसेथिं खहा आरो फारसेथिं बांग्रिं मावनायनि उनाव हाजोआव गोबां सुबुंफ्रा फोथाराव हा सिंनिफ्राय डिजेल थाव ओंखारनायखौ लांनो थाखाय जाय जेरै हागौ बाल्थिं ड्राम लांनानै थाव बोखांनानै लांनायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थिखौ लानानै जायखिजाया राजखान्थि दोलोआ गाव गावनि दोलोखौ जेरैखिजाया देरहाहोनांगौनि थांखिजों जानजि खाफ्रागासिनो दङ। बेनि गेजेरावनो बिजेपि दोलोआबो बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मैयानि सानाव गरेस्वराव बिजेपि दोलोनि इन्जुर सावगारि आखिनाय एबा वाल पेन्टिं खालामनाय हाबाफारि बानजायदों। फैगौ बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बायदि स्लगान एबा बिजेपिनि गासैयावबो फामे बिबारनि सावगारि आखिदों बिजेपिनि मावथिफ्रा। बे सावगारि आखिनाय हाबाफारि लानायजों लोगोसे बिजेपिनि दोलोआ थामथि खेबनि थाखाय आसामाव सोरखार दानो थांगासिनो दङ होननानै दाबि दैखांदों बिजेपिनि मावथिफ्रा। मणिपुराव गोहोगोरा आइइडि बम बेफ्रुनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न'-बां सिलिंखार जानायजों लोगोसे सानै सुबुङा जोखोम जादों। खौरां मोननाय बादिब्ला समबारनि फुंनि समाव मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाया जादों। बिष्णुपुर जिल्लानि फौगाक्साव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय साइटन गानुकन ओनसोलाव गंसे नखराव खेबथामै बेफ्रुनाय जाथाया जादों। गिबि खेब बेफ्रुनाया फुंनि 5:40 रिंगासो समाव जादों आरो नैथि खेब बेफ्रुनाया 5:55 रिंगासो समाव जादों आरो थामथि खेब बेफ्रुनाया 8:45 रिंगासो समाव जादोंमोन। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव मोनसे गिखांहोनाय थासारि सोमजिहोदों। बे बेफ्रुनाय जाथायाव सानै सयबाम सानाडबी 52 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासे नंथमबाम इन्दुक्ला 37 बोसोर बैसोनि सुबुङा जोखोम जायो। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव सिआरपिएफनि हानजाया सहैनायजों लोगोसे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बेफ्रुनायनि दसे समनि उनावनो नायबिजिरग्राफ्रा सहैनानै बै ओनसोलखौ सिल खालामो आरो जाहाथे जायखिजाया बेफ्रुहोग्रा बेसादखौ दोनखुमानो हाया बेनि उनावसो नायबिजिरनायखौ जागायजेनो। बे जाथायखौ लानानै बे बेफ्रुहोनाय जाथायखौ पुलिसआ कुकी हारिनि सुबुंफोरखौ बमा दोननायनि सन्देह खालामनाय जादों। त्रिपुरानि सेपाहिजाला जिल्लायाव त्रिपुरा पुलिस, बिएसएफ आरो त्रिपुरा स्टेट रिभिउ पुलिसआ आयेन बेरेखायै गान्जानि आबाद मावनाय खमैबो 100 कौटि रांनि गासै 19 लाख गान्जा आबाद मावनायखौ हमनो हादों। चिरांनि बिजनीआव ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। चिरां जिल्लानि बिजनीनि अमगुरि महरीपारायाव समबारनि बेलासि समाव पुलिसनि अपारेसनाव ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय फालांगिरिखौ महरीपारानि थागिबि कादेर जिल्लानि 32 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। पुलिसआ ड्राग्सजों बुंफबनाय साबोननि बाक्सु, ड्राग्सजों बुंफबनाय 11 कन्टेनार, गं 12 लांदां कन्टेनारजों लोगोसे गंसे सिरिन्ज आरो गासै 3,380 नोगोद रांबो बोखांनो हाबावदों। खौरां मोननाय बादिब्ला बिजनी महकुमा पुलिस अफिसार रुपज्योति दत्त आरो बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि बिबानाव थानाय आदित्य प्रकाश देउरिनि दैदेननायाव पुलिसनि हानजाया अपारेसन खालामनानै बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सखौ हमनो हादों। हमजानाय फालांगिरि आरो जब्द खालामनो हानाय ड्राग्सफोरखौ उनाव आरोबाव आयेनारि राहा लानो थाखाय बिजनी पुलिस थानासिम लांनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 51थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइखौ देग्लाय जथायै टंला फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 अक्ट' खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो थाखाय लाहार-फाहार खालामनानै मैया गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, जिल्ला एबसु, दख'रानि एबसु बिबानगिरि आरो बानजाय आफादनि गासै बिबानगिरिजों लोगोसे ओनसोलनि थागिबि सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो डक्टर डिमासा डि मुसाहारि
बिथांमोनखौ आयेननि बारगा हाबा मावनानै माने आयेनखौ भंग खालामनानै नियम भंग खालामनानै राजनैतिक मोनसे आक्रोश राजनैतिक मोनसे कनस्पिरेसियाव राजखान्थिनि बलि हिसाबै पबित्र सोलोंथाइनि मन्दिरनि सानै जे रेजिस्टार जाय बिथांमोना माहारिबाद माहारिनि आदर्शखौनो लानानै बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय दासिमबो हारिनि थाखायनो थैस' थांस' दङ बिथांमोना साख्रि मावदों नाथाय बिथांमोना माहारिनि थाखाय हाबा मावबोदों बिथांमोना कुनु पलिटिकेल पार्टियावबो गैया आरो कुनु पलिटिकेल इन्ट्रेस्टबो बिथांमोना गैया 29 नभेम्बरनि घटनायाव बिथां सानैया कुनु कारनाव कुनु बेलायाव कुनु माने परिबेशाव बिथांमोना जड़ित नङा जों जिखौ एनालाइसिस खालामदों एसेसमेन्ट खालामदों किन्तु बेयाव गोबां राजनैतिक लबि सोलिनाय जों नुबाय बेयाव मोनसे कनस्पिरेसिनि जाल सोलिनाय जों नुबाय आरो राजनैतिक आक्रोशाव बिथांमोनखौ बोखारनानै जरजुलुमै जेराव काउन्सिला मोनसे अट'नमास मोनसे बडि जाय माने इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोखारनायनि बिस्रा डाइरेक्ट थोंजों अधिकार गैया राजभवनाव लेटार हरदों राजभवना एक्न'लेजमेन्ट बायदियै जे जोङो मोनसे सेल्फ एक्सप्लेनेटरि लेटार जोङो बिटिसिनिफ्राय मोनदों बेखौ जोङो भिसिनो इन्टिमेसन होबाय बेबायदिसो बेयाव लिरनाय दङ बेयाव एक्सननि बाथ्रा गैया किन्तु बेयाव माखासे माने इन्टारनेल माखासे बेयाव कनस्पिरेसिफोर थाबाय आरो दिनै जों नुबाय जे बिथां सानैखौ बोख्लायनाय लोगो लोगो गुबुन सानैखौ दायित्व होदों आरो दिनै सोरबा गुबुन गुबुन जायफोरा सरकारि फरायसा आफाद दङ बे माने पार्टिनि फरायसा आफादफोर बिथांमोना बिनि सायाव जुक्ति माने बेसिसफोरखौ होनो नागिरदों